टेट फोरोंगिरिफोरनि थिसनथायाव बेले-बेजे नेवसिजानाय लाइमोनफोरा हेंथा दिन्थिफुंदों आरो राहा लानो दाबिदों। सोमावसारगिरिफोरा मिडियानि सिङाव गोबां बेले-बेजेफोरखौ दिन्थिदों। फै जों नोजोर होनि। गिबियावनो नोंथांमोनखौ फैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दिनै आं बेलासियावहाय नोंथांमोनजोंहाय मोगा-मोगि जाफिननांगौ गोनांथि जानाया माखासे बाथ्राखौहाय आं खेंफोरथि होनो बा माखासे जे आरो डेभेलपमेन्ट जाबोदों बेफोर खोथानि फारसे नोंथांमोननि थ्रुयैहाय रायजो राजानिसिम फोरमायहरनो थाखाय आं दिनै नोंथांमोनजोंहाय बेलासिनि समावहाय आरो मोगा-मोगि जाफिनदों। दासो रिसेन्टलि दसे सम सिगां आरो मोनसे नटिस होबावदों डाइरेक्टर अफ एजुकेशननि वेबसाइटआवहाय, जेयावहाय मोनसे खोथा लिरनाय दङ। बेयाव रोखायै फोसावनाय दङ। आं नोंथांमोननोबो कपिखौ हरनो हागोन। बेवहाय रोखायै लिरनाय दङ जे प्लिज रिड एस B.Ed ODL outside state in place of B.Ed outside state which was published from the Director of Education BTC क'क्राझार dated 21st August 2024। दा बेनि ओंथिया जाहैदों माबि बे जायफोर केन्डिडेटफ्रा ODL मदावहाय बाहेरा रायजोनिफ्राय B.Ed खालामदोंमोन बिथांमोननिखौल' केन्डिडेटखौहाय एलिजिबल नङा होननानै बेयाव लिरनाय जादों। नाथाय जे मेरिट लिस्ट प्रिपेयार खालामनाय जादोंमोन बे मेरिट लिस्टआवहाय जे सिगाङावहाय माखासे सोरबा जेन्युइन ODL मदाव खालामालासिनो जेन्युइन जे B.Ed क्वालिफाइ जानानै फैदोंमोन बिथांमोनखौबो बे लिस्टनिफ्राय बोखारनाय जादों। बिथांमोननि मुंखौहाय बे लिस्टआवहाय रिजाल्टआवहाय मेरिट लिस्टआव थिसननाय जायाखैमोन। दा बिथांमोना जे माखासे मोननांगौ जे मोनथाय दंमोन बेखौहाय दिनै बन्सित जादों। बिथांमोनाहाय दिनैनि दिनाव जानो हागौ जे मेरिट लिस्टआवहाय जुदि अफिसियेलि एबा मोनसे वेल एस्टाब्लिश पेनेलजोंहाय बिना माबा बेले-बेजे थायालासिनो जुदि बिथांमोनाहाय लिस्टखौहाय प्रिपेयार खालामनायमोनबा बिथांमोना जे प्राप्यमोन जे मोननांगौ दंमोन बे मोनथायखौ जानो हागौ मोनगौमोन। न' खाथिफ्राव बहायबा जुदि पस्टिं मोननांगौ जानो हागौमोन बेखौ मोननो हागौमोन। दिनैनि दिनावहाय बिथांमोना बे जे मोननांगौ मोनथाय दंमोन बेखौहाय गाबोन समफोर जुदि दिनै बे डिपार्टमेन्ट अफ एजुकेशना गोदानै मोनसे लिस्ट दिहुनबायोबाबो बिथांमोना माखासे मोननांगौ जे मोनथाय दङ बेखौ मोननाय नङा, बे निश्चित। दा बिनि दायाहाय सोर जागोन? नैथि खोथाया जाहैबाय, नैथि खोथाया दहाय बावै एपइन्टमेन्ट राननायनि गेजेरावनो बा एपइन्टमेन्ट रानखांनायनि उनाव मोनसे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैहाय मोनसे खेंफोरथि सेलेक्सन कमिटिया होदों। बेवहाय होनदों बिथांमोनाहाय जे क्लास 10नि मेट्रिक आनजादसिमाव केन्डिडेटआ जे MIL साबजेक्टखौ लानानैहाय उथ्रिसारदोंमोन बे MIL साबजेक्टनि बृत्तियावसो बेखौसो नोजोर होनानै दिनै बे सेलेक्सनखौ खालामनाय जादों होननानै बुंदों। जेन'बा एग्जाम्पलाव होनबाय आङो, जेन'बा मेट्रिकसिमावहाय सोरबा जुदि हिन्दी लादोंमोन ओमफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलावहाय जुदि बिथांमोना बोरैबाहाय नोङो बर' मिडियामाव फरायफैदोंमोन बा थाङै थुङै बर'खौ एज एडिसनेल साबजेक्ट लानानैहाय जुदि बिथांमोना उथ्रिसारदोंमोनबाबो बै माखासे माबा मेट्रिकनिफ्रायनो लानानै बिदिनो माखासे रिजन होनानै बिथांमोनाहाय बेफोरबादि केन्डिडेटनि मुंखौहाय लिस्टआवहाय थिसननाय जायाखै होननानै बिथांमोनाहाय क्लेरिफिकेसन होदों। दा आंनि खोथा सोंनाया बेनो जे जुदि बेफोरबादि मोनसे डिसिसन दंमोनबा बै फार्स्ट नटिफिकेसन जे होनाय दंमोन, प्रथम एडभार्टाइजमेन्ट होनाय दंमोन, बेवहाय मानो खुलायै गुवारै मानो बेखेवनानै बयनिबो सिगाङावहाय जे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ बेखौहाय मानो गुवारै फोसावनानै होआखै? बे गिदिर मोनसे रहस्य। आरो माखासे बे मेरिट लिस्टआव जे बेले-बेजे जानाय दंमोन बिनि बारै जेबो खेंफोरथि जों दासिमबो नुनो मोनाखै। आरो जे सेलेक्सन कमिटि जोंनि सिगाङावहाय नुजाथिदों बे सेलेक्सन कमिटिया कमप्लिटलि बायास्ड। बेवहाय जेसेबां मेम्बारफोर दङ बे मोनसे दलीय मेम्बार होननानै जोङो खुलायैहाय जों बुंनो हायो। बेवहाय मिडिलनि मानसि बा समाजनिफ्राय सोरबा मानसि मोनसे राजनितिक दोलोजोंहाय लोब्बा थायै बा सोरबा इन्डिपेन्डेन्ट मानसि बेफोरबादि मानसिखौहाय जों नुनो मोनाखै। बिथांमोनाहाय बायास्ड मोनसे वान पार्टि सेन्ट्रिक पार्शियेल मोनसे कमिटि बानायदों होननानै जोङो नुनो मोनदों। दा बेफोरनि सायावहाय माखासे बिजिरनांगौनि सम, बिजिरनांगौनि दरखार बेखौ आं सानो। आरो आङो बयखौबो दिनै जाय
जाय केन्डिडेटफ्रा दिनैनि दिनाव मोनथायखौहाय मोनाखै जाय बिथांमोनाहाय दिनैनि दिनाव सानो बिथांमोनाहाय मोननांगौ दंमोन नाथाय बिथांमोनजोंहाय दिनै अन्याय जादों फैगौ मंगलबार दिनावहाय बिथांमोनखौ बयखौबो हाजारै बयखौबो ओंखारनानैहाय जाहाथे मंगलबारावहाय ज' जानानै जों आयेनगत बेबस्था लानायनि सायावहाय माखासे सावरायनो थाखाय नोंथांमोना जेरावखि थाया मानो उदालगुरि जा बेरगाव जा तामुलपुर जा मुसलपुर जा बाक्सा जा बरमा जा जोंनि चिरां जा बिजनी जा जोंनि पर्बतजरा जा गसाइगाव जा क'क्राझार जा गासिबखौबो जयै फैनानैहाय नुजाफैनानै जों ज' सावरायनायनि थाखाय खाबु लानो मोनसे आं नोंथांमोनखौहाय आङो दिनै गुरैयै खावलायो जाहाथे इयुनावहाय खुनु मोनसे सरकाराहाय दिनै जे सरकारानो जाया मानो सरकाराहाय दिनैनि दिनावहाय बिदि आरोबाव खेबसेबाव बिदि गोरोन्थिखौ खालामनो थाखाय साहस मोना जों बिनि थाखाय ज' जानांगोन जों इयुन जोलैयाहाय जुदि दिनैनि दिनाव ज' गसङाबा बिदिनो बारम्बार जाबाय थागोन जाय मानसिफ्रा मोन्थाय दङ बे मोन्थायखौ मालाबाबो मोननाय नङा गुरैयै खावलायो जाहाथे नोंथांमोना माखासे खामानिखौ दोनथ'नानैबाबो माखासे जाहोनखौ एसे एंगारनानैबाबो मंगलबारनि समखौहाय दिनै जायगाखौहाय नोंथांमोननोहाय उनावहाय फोरमायहरनाय जागोन ससियेल मिडियानि थ्रुयैहाय नोंथांमोना फल' खालामनो हागोन आंनि एकाउन्टआवहाय नोंथांमोना आपडेटखौ नुबाय थानो हागोन नोंथांमोना जुदि फोथायनाय दंबा जों नोंथांमोनजोंहाय गसंफानानै जों लिड लानो थाखाय जों थियारि जानानै दङ जों आवगायगोन नोंथांमोना जों थाफा जों बयनिबो थाखाय नांगोन ओमफ्रायो आंनि एकाउन्टनि नामा जाहैबाय आखि बर' आंनि मुङा आखि बर' AKHIBOR फेसबुकआव नोंथांमोनाहाय नागिरनो हागोन आंनि माबाखौहाय पेजखौहाय नायबाय था नोंथांमोना आंनि एकाउन्टखौ नायबाय था बेवहाय आपडेटखौ मोनबाय थागोन जायगा आरो समखौहाय थिग खालामनानैहाय गाबोन समफोरनि गेजेरावनो जों नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायहरगोन मानोना गाबोन समफोर ओरैनो बे समबारसिमाहाय माखासे बन्दा दङ आरो गाबोननो जुदि जों लायोबा दिनैनि बादि सम जागोन नोंथांमोनाहाय गोजाननिया सफैनो हानाय नङा बेनि थाखायनो जोङो सम लानानै मंगलबार बारायखौहाय जों थिग खालामदों मंगलबार बारायाव जाहाथे नोंथांमोना बयबो लैहोर फैनानै बे प्रटेस्टखौहाय बे सोमावसारनायखौहाय जाहाथे जोंखौ जै खालामनो हायो जाहाथे जों ज' मोनसे रिजल्युसनखौ लानो हायो बेनि थाखाय नोंथांमोनखौहाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों